गिबिसिनथारावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो आरो हामबाय होनो दिनैनि बे जिरायनाय सानाव नोंथांमोन साफ्रामखौबो साफ्रामनिसिमबो गोजोन फुंबिलि आरो इसोरा साफ्रामखौबो बोर होथों आशीर्वाद होथों बे बोसोरनि गेजेरजों। फै दायो जोङो बोसोरनि फारसे थांनि आरो आं दिनै बुंनो लादों जाहैबाय जागायजेननायनिफ्राय आदम आरो हबाखौ लानानै आरो बे बाथ्राया खुनु गोदान नङा, आं मिथिखागौ नोंथांमोन साफ्रामबो बेखौ मिथिखागौ होननानै। अब्लाबो फै आं बिनिफ्राय फंनैसो थुलुंगा होनो सानदों। इसोरा मोनसे न'खरखौ लुदोंमोन जाय न'खरा बे इसोरखौ दाव दाव खालामो, जाय न'खरनि गेजेरजों बे इसोरनि समायनाया फैयो, जाय न'खरनि गेजेरजों इसोरनि गेदेर महिमाया नुजायो आरो सुगाव थानानै बे इसोरखौ दाव दाव खालामो। बेबादि मोनसे न'खरखौ इसोरा लुदों। इसोरा आदम आरो हबाखौ दादों। इसोरा बिसोरखौ दानायजों लोगोसे बे मोनसे न'खरमोन। इसोरा मोनसे न'खर खालामदों। आदम आरो हबाया इसोरजों लोगोसे थानानै इसोरखौ दाव दाव खालामोमोन। बिसोरजों लोगोसे इसोरजों सोरजिजानाय बेफोरबो इसोरखौ बाख्नायोमोन। बेबादि मोनसे न'खरखौ इसोरा लुदोंमोन। नाथाय सैथाना हाबदों बे न'खराव आरो बे न'खरा थेर बेथेर जादों, बायफ्रुलांदों। इसोरजों खौसेथि सोमोन्दोआ, इसोरजों न'खर दानाया, इसोरजों न'खर लुनाया बे बायफ्रुलांदों। बे सैथाननि बुंनायखौ खोनासंनायाव, बे गोसोआव हाबनो होनायाव फाबा लोगो लादों आरो थैनाया उजिदों। आरो बे जिउनि थैनायखौ फोजोबनो थाखायनो जिसुखौ थोनहरनांदों। आरो मोनसे न'खर खालामनो थाखाय, ख्रिस्ट'नि न'खर खालामनो थाखाय दिनै ख्रिस्ट' जिसुआ फैनांदों। दिनै जायनि जाहोनाव गोदान रदाय खादों। दिनै न'खरा बेल' नङा, हाबा जाबाय, हौवा हिनजाव जाबाय, गथ' गथाय जाबाय, संसार जाबाय, बेल' न'खर नङा। दिनै न'खरा जाहैबाय इसोरजों आरो नोंजोंसो। बोसोनाव बुंदों एक पिटरनि लिरनाय 1 अध्याय 19 पदाव, नाथाय खुनि एबा दागो गैयि मेन्दा बिसानि थै बादि ख्रिस्ट'नि दाम गोसा थैजोंसो नोंसोरखौ बायख'दों। दिनै जोङो बायख'जाबायब्ला ख्रिस्ट'नि थैजों दिनै जोंनि न'खरा बे इसोरजोंसो। आरो बे न'खरखौनो सैथाना जेब्लायबो सिफायनो नागिरबाय थायो, नेरनाय सिंह बादि जमबाय थायो होननानै बुंदों बोसोना। सोरखौ अख्रेबनो मोनगोन, सोरखौ अख्रेबनो मोना, जेब्लायबो नायबाय थायो। दिनै बे ख्रिस्ट'जों नोंनि न'खर लुनायखौ सैथाना सिफायो, नोंनि गोसोआव हाबनानै, नोंनि गोसोआव जायगा लानानै। दिनै नोंनि नंखाय बाथ्रा बुंनायजों बे ख्रिस्ट'जों न'खर लुनाया बायलाङो। दिनै नोंनि रायखोमालायनायजों, नोंनि लोंग्लुं फेग्लुंजों, नांज्लाय खमलायजों, खुगानिफ्राय गाज्रि राव बाथ्रा बाहायनायजों बे ख्रिस्ट'जों नोंनि न'खर लुनाया, न'खर दानाया बायलाङो। दिनै जायनि जाहोनाव 1 Corinthians chapter 3 verse 16 बुंदों, नोंसोरो मिथिया नामा नोंसोर गावसोरनोदि इसोरनि थाग्रा न' होननानै, इसोरनि जिउआदि नोंसोरनियाव थायो। दिनै इसोरा बे आखाइजों बानायनाय गिदिर गिदिर गिर्जा न'आव थाया। दिनै इसोरा बे आखाइजों बानायनाय गिदिर बिल्डिं न' गिर्जा न'आव थाया। नाथाय इसोरा थायो नोंथांनि आरो आंनि गोसोआवसो। मानोना दिनै ख्रिस्ट'नि न'खरा नोंथां आरो आंसो। आरो बे न'खरखौनो सैथाना जेब्लायबो नोजोर होयो सिफायनो थाखाय, दानिफ्रायल' नङा, जागायजेननायनिफ्राय लानानै। बे ख्रिस्ट'जों सोमोन्दो लाखिनायखौ, ख्रिस्ट'जों न'खर खुंनायखौ, ख्रिस्ट'जों न'खर दानायखौ। दिनै जों जुदि ख्रिस्ट'नि थैजों बायख'जाबायब्ला दिनै जोंनि बेकग्राउन्डआ बे संसारनि न'खरा नङा। आरो जायनि जाहोनाव इफिसियाननि लिरनाय 2 अध्याय 13 पदाव बुंदों, सानसे समाव नोंसोरो गोजानाव दंमोन, नाथाय दानो ख्रिस्ट' जिसुजों खौसे जानायखाय ख्रिस्ट'नि थैजों नोंसोरखौ खाथियाव लाबोनाय जाबाय। सानसे समाव जोंनि बे इसोरजों न'खर लुनाया, न'खर दानाया बायफ्रुलांबायमोन। इसोरनिफ्राय दिनै जोङो गोजानावसैमोन, नाथाय दिनै ख्रिस्ट'नि थैजों जोंखौ खाथियाव लाबोबाय। दिनै जोंखौ ख्रिस्ट'नि थैजों बायनायजों लोगोसे इसोरनि मोनसे न'खर खालामफिनबाय। आरो बिनिखायनो दाबाव दिनै नोङो संसाराव थासान्दि नोंहा गोबां धोन सम्पति थाखा फैसा गैयाबो जानो हागौ, मोजां मोजां जानो लोंनो गाननो जोमनो गैयाबो जानो हागौ, नाथाय मिथि नोंनि बेकग्राउन्डआ बे नङा, नोंनि बेकग्राउन्डआ बे इसोरासो। नोंनि न'खरा बे इसोरजोंसो, बे संसारजों नङा। आरो दिनै बे ख्रिस्ट'नि दाम गोसा जिनिसा जाहैबाय नोंथां आरो आंसो। दिनै जोंसो बे ख्रिस्ट'नि न'खरनि दाम गोसा जिनिसा। आरो जायनि जाहोनाव सैथाना दिनै जोंखौ खावनो फैबाय थायो जेब्लायबो। मानोना ख्रिस्ट'आसो दिनै जोंखौ गावनि थैजों बायख'दों, सैथाना नङा। बिनिखायनो सैथाना जेब्लायबो खावनो फैयो, मानोना सिखावासो जेब्लायबो खावनो फैयो। आरो बे सैथाना जेब्लायबो गोसोआव थानानै खामानि मावबाय थानो नागिरो, मानोना बे गोसोआ जाहैबाय इसोरनि थाग्रा न'। आरो बे न'आवनो हाबनानै सैथाना ख्रिस्ट'जों नोंजों न'खर खुंनायखौ सिफायनो नागिरो। आरो जायनि जाहोनाव गोबां मानसिनि गोसोआव थानानै सैथाना बाथ्रा बुङो, खामानि मावो, मानोना बे गोसोआ जाहैबाय इसोरनि थाग्रा न'। आरो बियावनो बियो जेब्लायबो जायगा नागिरो। आरो जेब्ला जायगा मोनबाय नोंनि ख्रिस्ट'जों न'खर खुंनाया थेर बेथेर जालांबाय, बायफ्रुलांबाय। नोंनि जि फोथायनाय दंमोन बेबो गैलिया जालांगोन। नोंनि जि इसोरखौ दाव दाव खालामोमोन बेबो गैलिया जालांगोन। नोंनि जि गिर्जायाव फैबाय थायोमोन इसोरखौ खुलुमनो सिबिनो बेबो गैलिया जालांगोन। मानोना नोंहा गासिबो टटेलि इसोरजों सोमोन्दो लाखिनायानो न'खर खुंनायानो बायफ्रुलाङो। बिनिखायनो अनजाग्राफोर, बे न'खराव सैताननो जायगा दाहो। थगायनायजों, गाज्रि जानाय लोंनायजों, गाज्रि साननाय हनायजों, गाज्रि खामानि मावनायजों, रायखोमालायनायजों। मानोना बेफोरनो जाहैबाय नोंनि ख्रिस्ट'जों सोमोन्दो लाखिनायखौ, ख्रिस्ट'जों नोंनि न'खरखौ सिफायनानै होयो। जेराव बिदा फंबायफोर बायदि अनलायनाय दं, खौसेथि दं, बेयावनो इसोरा दं। आरो बेनो इसोरनि न'खरा।